लामसागो आंनि खाजानि ताखुति बुखुक सोंना कायतर लाबजाकथों फारिंखे जोंथिनि एलाम्बा खोथानि ककथायनो खोनालायानो दिनैनि एलाम्बा खोथानि ककथाय एमखा Ezekiel chapter 34 verse 17 to 19 हायके आनि मेरा रक सुब्रायं कायतर हाय हिनै सावो नायदि आं नरकनो बस ख्लायनाय काहामबाय हामयाति मेरा रक बाय पनरकनो सकाकनाय नरक जाब्रा काहामा चावै आसियक जाया गजा नरक जायावै खिबुवै काबोमानो के कादुलै काबोवो नरक तै गजां नंगै ओलखे आबोनो रुमुरुवै काबोवो आनि मेरा रक नरक कादुलमानि जाब्रानो माजानाय ति नरक तै रुमु रुमानो मानंनाय आबोबाय सुब्रायं कायतर बरकनो हाय हिनै सावो नायदि आं साक बायथां न मेरा कुफुंबाय मेरा कारामनो बस ख्लायनाय आमेन।